दा सोंनाय बायदि दिनै जोङो बाहाय गेदेरथार मोनसे उद्देश्य लानानै मोनसे हाबाफारि खुंफुंनो जोङो थामथिम जादों। जैखोन नार्जारी बाहागि सन्मिलन बेखौ जोङो फैगौ नभेम्बर दाननि 10 आरो 12 अक्ट'आव खुंफुंनो लादों। बेनिखायनो दुलाराय बुहुमनि जोंनि जैखोन नार्जारी बाहागि बंसावलिफोर जेराव दं बे बिथांमोनखौ दिनै जों बे मिडियानि गेजेरजों खावलायनो सानदों, जाहाथे बे गुसुं समनि गेजेरावब्लाबो जाहाथे नोंथांमोनहा जोंनि बे क'क्राझार जिल्लानि दतमा सामथाइबारि गामियाव फैनानै बे 19थि जैखोन नार्जारी बाहागि सन्मिलनाव जाहाथे बाहागो लाफैयो आरो इयुन जोलै जोंनि बाहागि सन्मिलनाव नुजानानै जोंनि बाहागि फिसाफोरखौ जाहाथे उत्साह होफैयो, थुलुंगा होफैयो। बेखौ जों खुंफुं आफादनि जानानै एबा रिसेपसन कमिटिनि जानानै नोंथांमोनखौ जोङो आखाइ खबजबनानै गोसो गोरबोजों खावलायहरबाय, जाहाथे नोंथांमोनहा बेसेन गोसा समखौबाबो दोननानै जाहाथे नुजाफैनो हायो। जों आथिखालावहाय जों माने नुनो मोनलाखौ बुंजायो। नोंथांमोना माब्लानिफ्राय माने मा थांखिजों बेखौ फालिबोबाय थाया? बेखौ जों ओरैनो आंथ' मोनथियामोन, खिन्थु जों दा लेखायाव मोनबाय, बिजाब दङ जोंहा मोनसे। बेखौ 1937निफ्राय बेखौ खुंफुंबोनाय जाजेनदोंमोन। बे गुनगुनिकाटा क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम खाथियाव थानाय गुनगुनिकाटायाव बेखौ खुंफुंजेनदोंमोन होननानै जों दा मिन्थिगौ। आरो बाथ्राया बे खुंनायनिफ्रायल' नङा, जेब्लानाखि आहमफ्रा फैदोंमोन बेनि सिगांबो थारमाने जोंनि जोलैफ्रा दङमोन, बेखौ जों दा इतिहासाव मोननो थाङो। आरो बेनि फोरमान हिसाबै जेब्लानाखि मुगलफ्रा रामसिंहनि नेतृत्वआव आसामखौ नायफामनो थाखाय दायथ' होदोंमोन, बे समावहाय जोंनि सासे लालियाफारानि आनडिभाइडेड गवालपारामोन बे समाव, बिथां नालिया जंगा होननाय दंमोन आरोखि। दा बिथाङा रामसिंहनि खुब माने परम बन्धुमोन होननानै जोङो दा लेखा मोन्दों। बेखौ जोंहा मानाव गेदेर मदाराम ब्रह्म बिथाङा लिरनानै गालांदों, पद्मश्री मदाराम ब्रह्म। खिन्थु बे सरायघाटनि दावहायाव माने रामसिंहजों लोगो जायाबालानो लाचित बरफुकनजों लोगो जानानै बिथाङा रामसिंहखौ फेजेनदों होननाय बे जों बे मोनसे लेखायाव जों मोननो हादों आरोखि। दा बे खुब बर'नि थाखाय जारिमिनारि मोनसे फोरबो बा मोनसे बाहागि सन्मिलन होननानै जों सानो। आरो बर' हारियाव गेदेरथार नङाब्लाबो एसेब्लाबो जोंनि बे जैखोन नार्जारी बाहागि बंसावलिया एसेबाबो अबदान दं होननानै जोंहा फोथायनाय दं। बेनिखायनो दुलाराय बुहुमनिनो बर' फिसाफोरनो जोङो जोंनि बाहागिफोरनिफ्राय जोङो अननाय आरो खुलुमनाय जासिहरदों। आरो नोंथांमोनहा जाहाथे जोंखौ बयबो बे हाबाफारियाव एसे एनैबाबो मदद खालामो, बेखौ जोङो खावलायहरदों। दा जों मिथिनो मोनदों आरो नोंथांमोना साननैनि हाबाफारि लादों। मा मा हाबाफारि दं बे साननै? साननैनि हाबाफारि माने 11 नभेम्बराव जोङो बाहाय रिसेपसन दङ। बिनि उनाव जोङो बाहाय साहा लोंनाय, ओमफ्राय जोंहा सोरगोआरि बिथांमोन दं, गेदेमा सोरगोआरि बिथांमोननि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो, बेनि थाखाय जोङो बाहाय मोनसे हमेज एबा माने बाउनाय बे मोनसे हाबाफारि लादों। बेजों लोगोसे बिनि एसे सिगांनो जोङो माने मा होनो बेखौ बिश्व शान्तिनि थाखाय जोङो मोनसे जयग' आहुति लादों। बाव जयग' होनाय जागोन। आरो बेनि उनाव ओंखाम जानाय, आरो बेनि उनावहाय माखासे जोंहा डेन्स माने कालसारेल माखासे प्रग्राम लानाय जादों। आरो बेनि अखानायै ओइदिनखालिनो आरो जोंहा मोनसे कमिटि बेखौ दाफामफिननाय जागोन। कमिटि दङ, जैखोन नार्जारी बाहागि सन्मिलननि मोनसे कमिटि, बेखौ दाफामफिननाय जागोन। आरो अखानायै बेबायदिनो जोङो साहा लोंनाय आरो माखासे फिन सेकेन्ड डिलिगेट जाबावगोन। आरो बेनि उनाव जोङो 12थायावहाय मोनसे जोङो अपेन सेसन लादों। दा बे अपेन सेसनाव जों आलासिफोरखौ दासिमबो थिग खालामनो हायाखै। सोरबाया बोरायबाय, सोरबाया बिदिनो बिभिन्न खामानियाव दङ। खिन्थु जों आसा खालामदों माखासे गेदेमा बिथांमोनहा बाव सफैगोन, जायफोर बर'नि माने माखासे टप अफिसारफोर दङ, बिथांमोनहाबो बाव सफैगोन होननानै जोंहा मोनसे मिजिंथिनाय दं। बेनिखायनो जों गोसो गोरबोयै जोङो एकदम माने खुथारै खावलायहरनाय, जाहाथे नोंथांमोनहा बयबो एसेब्लाबो
दसे समनि थाखायब्लाबो जाहाथे नुजाबानो होननानै जोंनि बाहागिफोरखौ जाहाथे थुलुंगा होफैयो। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।